साफ्रोमबो जोंनि बर'साफोरनिसिम आंनि न'खरनि जानानै आं गोरबोनि हामलायनाय हरनाय थाबाय। बे गोदान बोसोरा रंजालि बैसागुआ जोंनि बर' हारिनि गेजेराव गोजोन आब्रुथि आरो खौसेथि लाबोथों। जोंनि गेजेराव थालायनाय गासैबो राजखान्थियारि जेंना जेंसि, समाजारि जोंनि मिसआन्डारस्टेन्डिं, धोरोमनि एना एनि, बेखौ जोंनि रंजालि बैसागुआ देग्लाय फोजोबस्रांनानै होथों आरो नैबे रंजालि बैसागोनि उनाव गोदान बोसोरनि गोदान गोसोजों, गोदान मिजिंजों जों जेन गोदान बिथिंजों हान्थिलांनो हायो, बेखौ आफा इसोरनियाव आर'ज गाबो। लोगोसे दिनैनि बे बावखुंग्रि जिथि बावखुंग्रि फेस्टिभेल, बे फेस्टिभेलाव जोंनि गोजान जायगाजों लोगोसे खाथिनि मानसिफोरजों लोगोसे गोदान जायगा बर' फिसाफोरनिसिम मोनसे खावलायहरनाय, बे फेस्टिभेलाव फैनायनि गेजेरजों बे फेस्टिभेला जे बर' हारिनि हारिमुखौ गुबुन मोनसे स्टेपाव लांनो हानाय मोनसे पर्यायनि जाबोगासिनो दङ, बेखौ जों साफ्रोमबो बे मेसेजखौ जोङो मुलुगनां फोसावनो हायो, बेखौ आं नोंथांमोननि मिडियानिजों खावलायनाय जाबाय। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।